बिटिआर सरकार एबा मानव गेदेर प्रमोद बर' चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि दैदेननायाव दुलाराय बे बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि गरिब मानसिफोर दं दा बै गरिब मानसिफोरनि गामि न'खरफोरखौ सानसेयाव न'खरथामनिफ्राय न'खरबासिमहालागै नायगिदिंनांगौ आरो बिसोरखौ सुलाद लानांगौ माबायदि अबस्थायाव दं होननानै दा बेबायदि सरकारनिफ्राय जोंखौ बिथोन होनाय हिसाबै नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय जे खमाबारि बिसिडिसि बेयाव जोङो गोबां गामिफोरखौ जों नायगिदिंदों आरो नायगिदिंनाय हिसाबै दा बिसोरनो नायनायजोंल'थ' जाया किसुमान न'खर दा दिनै नैबे सियालमारि हाटखाटा गामिनि सुख्राम बसुमतारी दा बियो खोब गरिब न'खर बिथाङा सानै फिसा दंमोन होननानै खोन्थादों आरो बे फिसाजो सासेखौ बिलाइहरबाय दा फिसालाया फ्राय 30 बोसोरनि बारलांबायनो बहा थांनानै दंहैयो गोमानानै दङ दा मिथियाखै दा ओंखायनो बे न'खराव रावबो गैला खामायनायनि बैसोबो गैला गावसोर बोराय बुरै सानैल' दं दा जों बेखौ नायगिदिंनानै दिनै नैबे खमाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय सुख्राम बसुमतारीनि न'खरखौ बे बिसिडिसिनि मानव गेदेर माने मासिगिरि जितेन बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि हाबाफारि लादों बा दिनै नायगिदिंनायल' जों बिथाङा जेबो जाया ओंखायनो जि हायो केनसिट जि हायो प्राइमारिनि मेम्बारफोर लोगोसे इउपिफोरनि माखासे मावथिफोर आरो माखासे अनसुंथाइफोर होनाय आरो जायफ्रा माने देहानि खस्थ' खालामनानै सहाय होनो हायो दा बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै ओंखारबोनानै बे न'खराव जि एसे हायो बेखौ जेरैहाय सहाय होनांगौ बिदिखौ सेस्था खालामदों आरो बिसेसके बेयाव गोनांथार होनना बुंबा बिसोरनियाव जों नुदों जे बेयाव थानो थाखाय न'आनो गैया दा ओंखायनो बेखौ बिसिडिसिनिफ्रायनो थिं बान मोननै होनानै बेखौ खाथाबनानै न' औवा एसे लाबोनानै न' खाथाबनानै जि बेब'स्था लादों बे खोब बाख्नायथाव जादों ओंखायनो बेबायदि न'खरफोरखौ जोङो फैबाय थानाय दिनाव मानव गेदेर चिफनि जि आदर्श बा बिटिआर सरकारनि जि आदर्श जों बेखौ प्रेक्टिकेलि माबोरै मावनो हानायसेबां जोङो सेस्था खालामगोन आरो बे हिसाबै जोङो बिदिन्थि हिसाबै दाख्लि ओमफ्राय सप्तासे सिगाङावबो बे गांगुमाखा होननाय गामियाव फिसाय गैयै न'खर माने गथ'फोर 3 दङ फिसाया 2 बोसोरसो जाबाय थैनाया दा बे हाजिरा मावाबानो मोनजाया ओंखायनो न' गैयामोन बेहाबो न' दंबाबो बेरा गैयामोन बेखौ लुना होबाय आरो दिनै बे न'खरखौबो दिनै लुना होदों आरो फैबाय थानाय दिनाव बेफोरबायदि न'खरफोरखौ जोङो नायगिदिंनानै माने जायफ्रा माने असहाय जेबो सहाय गैया गथ' गथाय गैया थाखा फैसा गैया बेबायदि न'खरफोरखौ जोङो माने जोंनि देहा गारनानैब्लाबो बा जोंनि कर्मिफ्रा सहाय होनानैब्लाबो जों एसे एनै सहाय खालामनो होननानै जोङो थिरांथा लादों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जोङो बेफोरखौ मावफुंनो हायोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनखौ सहाय खालामनांगौआ बे जिथु जोंनि सरकारनि कर्तब्य बे सरकाराव थानाय हिसाबै जेनेबा आं दिनै TLCनि चेयारमेन हिसाबै बेखौ आङो सुलाद लाफैदों आरो खोब माने मोजां जादों बाख्नाय जादों आरो बयखौबो आं खावलायदों बेबायदि न'खरफोर दङबा जे दुलाराय बिटिआर ओनसोलावनो जाहाथे बयबो एसे सहाय होलायनानै गरिब गुन्द्राफोरखौ जाहाथे सहाय होनो हायो बेनि थाखाय आङो गासैनिसिम आं खावलायनाय थाबाय।